खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 26 माग दान 1433 एबा 9 फेब्रुआरि 2025 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। मेष राशिनि सुबुंफोरहा मोनसे जिरायनो रोङै गोसो थागोन आरो गोसो हमथानो हायैनि आंखाल थागोन। आर्गुमेन्ट्सनिफ्राय गोजानाव था। नों गावनि रागाखौ दबथायनांगोन। राङारि रां थिसननाय एबा गुबै सम्पथिनि सोमोन्दै जायखिजाया थिरांथा लानायनि सिगां रोंग'थि गोनां सुबुंफोर आरो नोंथांनि आंगोफोरजों सुबुरुन ला। जायखिजाया गोरोबथायाव सागान होनायनि सिगां गासैबो बिथिंखौ मोजाङै सान्ना नाय। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। वृषभ राशि। दिनैनि साना मोगथाङारि हाबाफोरखौ फोजोबनो थाखाय मोनसे मोजां सान। साहसआ बांगोन आरो गोदान लोगोआरि सोमोन्दो जोनोम जागोन, जाय गोबाव समसिम थागोन आरो इयुनाव मुलाम्फा गोनां जागोन। फालांगियारिफोरा दिनै रांखान्थियारि बिथिङावबो मुलाम्फा जागोन। मावफारियाफोरा गावसोरनि गोजौसिन मावख'गिरिफोरनिफ्राय बाख्नायनाय मोनगोन। आइजोफोराबो मोनसे गोजोन सान थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। मिथुन राशि। फालांगिया जौगानायजों लोगोसे फालांगियारिफोरा जाफुंसार आरो धोन मोनगोन। जाफुंसार आरो मुलाम्फाया गोजौ मावख'गिरिफोरनि मोजां साननायनिफ्राय फैगोन। बिबुंथि आरो आखुआव गुरैखौ लाखि। दिनै नोंथाङा लोगोफोरनिफ्राय मुलाम्फा जानो हागौ। गोदान जि-जोम आरो गहेनाफोर आरजिनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। कर्क राशि। राङारि थासारिया मोजां थागोन, नाथाय रांखौ सोलोजों सामलायगोन। गोथार हाबाफारिफोरखौ न'आवनो खुंनो हागौ। गारि सालायनाय समाव सांग्रां जा आरो ट्रेफिक नेमफोरखौ मानि। नोंथाङा मोनसे गोदान फालांगि जागायनो हागोन। आयनि गोदान फुंखाफोरनिफ्राय राङारि मुलाम्फा जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। सिंह राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय एसे फिथाइ गोनां जागोन। ग्रहफोरनि थाथायफोरा नोंथांखौ नोंथांनि सानथौफोर आरो मावनायफोराव सांग्रां थानो आरो बोसोनारि नङै हाबाफोरनिफ्राय गोजानाव थानो बोसोन होयो। सांग्राङै गारि सालाय आरो आर्गुमेन्ट्सनिफ्राय गोजानाव था। जाब्रबथायनि खैफोद दं। सांग्रां था आरो सोलोजों खामानि माव, नङाब्ला दिनै नोंथाङा जेंनाजों मोगा-मोगि जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। कन्या राशि। समाजारि महरै दिनै नोंथाङा मुंदांखा आरो मान मोनगोन। मोनसे सानस्लाबै राङारि मुलाम्फानि आसा दं आरो बेयो गोदान फालांगि जागायजेननायनि मोनसे गोनांथार सान। गावनि आंगोफोरनि सायाव फोथायनाय लाखि। दिनै मोनसे आबुं जायै खामानिखौ फिन जागायफिननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। तुला राशि। लेखा बिलाइयाव सागान होनायनि सिगां नायग्रोम। दिनै नोंथाङा गासैबो हाबाफोरखौ गोख्रों गोसोनि सानथौ आरो गावखौ फोथायनायजों फोजोबनो हागोन। नोंथाङा बायजोआरि जायगाफोराव सिनायथि मोनगोन आरो मोनसे मुखुब खामानिनि खामानि थागोन। नोंथाङा बिबानगिरिफोरनिफ्रायबो बाख्नायनाय मोननो हागौ। नोंथाङा नोंथांनि खामानियाव गोसो होनांगोन आरो गासैबो हाबाफोरखौ गोसो होनानै फोजोबनांगोन। मोजां फिथाइया थाबैनो फैगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। वृश्चिक राशि। खाफालआ दिनै थारैनो नोंथांनि फारसे थागोन। इसोरनि फारसे सिबिनाय आरो इसोरारि सानथौआ दिनै नोंथांनि गोसोआव गोजोन लाबोगोन। सावस्रियाबो मोजां जागोन। नोंथांनि गोसोखौ गाज्रि साननायनिफ्राय गोजानाव दोन।
फरायसाफोरा बादायलु आनजादफोराव जाफुंसारगोन। दिनैनि साना आइजोफोरनि थाखाय मोनसे गोमोथाव सान जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। धनु राशि, दिनै बे बाथ्राखौ थि खालामनो जुनिया नोजोर हो दि नखरनि गाज्रि आबहावाया नोंथांनि सावस्रियाव गाज्रि गोहोम खोख्लैया। सांग्राङै गारि सालाय, जाब्रबथायनि खैफोद दं। नोंथाङा माखासे सिनायमोनै सुबुंफोर बायदि आखु दिन्थिनो हागौ, नाथाय सहायनायखौ दाखोमा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। मकर राशि, दिनै नोंथांनि पार्टनारजों रायज्लायनाया बांसिन गोजोनथाव जागोन आरो नोंथाङा लोगोफोरजों बाहेरायाव थांनायनि सानथांखि लानो हागौ। बिदा-फंबाय आरो आंगोफोरजों सोमोन्दोआ मोजां जागोन। सानखौ रंजानायाव बारहोनाय जागोन। जुलि जानाय जिउआव गोदै जागोन आरो नोंनि जिउ लोगोरिनि मददजों साना अननायजों बुंफबगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। कुम्भ राशि, दिनै नोंथाङा जिंगानिफ्राय रैखा मोनगोन आरो नोंथांनि थुलुंगायाबो बांगोन। राङारि मुलाम्फा जागोन आरो नोंथाङा समाजारि मान आरो मान-सन्मान मोनगोन। आथिखालाव राङारि आयदाफोरावबो मुलाम्फा जागोन। लोगोफोरजों साना गोजोनथाव जागोन आरो नोंथाङा नखरनि सोद्रोमाफोरनिफ्राय मदद मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। मीन राशि, जाफुंसार जानो थाखाय गियान आरो गोसोजोंल' खामानि माव। दिनै ग्रहफोरनि थाथायफोरा गोसोनिफ्राय गाज्रि साननायफोरखौ बोखारनायनि इसारा होदों। गियान आरो गोसो बाहायनाय समाव हाबाफोरा गोरलैयैनो जाफुंगोन। बबेखानि साननि गिबि बाहागोआव माखासे जेंनाफोर जानो हागौ, जेराव बेलासिया गोजोनथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।